ब्लग यूट्यूब चेनेलाव दायो आङो थांनो नागिरदों फोथाराव जोंहानि खोथिया फोनाय नायहैनो। बिदिब्ला नोंथांमोना जोंनि गामिनि फोथारखौ नायनो गोसोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नोंथांमोना। जों गामिनि फोथारा बेनिफ्रायनो मोनजेनबाय। खोथिया फोनाय जायगाया सफैबाय। नै लोगोफोर जोंहानि खोथिया थिलिया बे दब्लायसेयानोल'। बैफोर खाथिनिफोरा नङा दे लोगोफोर, जोंहानि साननो नाङा, जोंहाना नै दब्लायसेयाल'।